खुलुमबाय दिनै 27 मार्च 2024 बुधबार जाकलाबान्दा पुलिस बादायाव लकआपआव जोबजानाय सासे सुबुंखौ लकआप सिङावनो थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय राजु नाथ आरो बेखौ ट्राक ड्राइभारखौ बुथारनाय केसनि थाखाय एरेस्ट खालामनानै लकआपआव दोननाय जादोंमोन आरो बेखौ गावनि जिउखौ फोजोबनाय जाथाय होननानै पुलिस बादानि मानसिफोरा बुंदों। पाक्का न'नि खामानि मावबाय थानाय समावनो हरखाब सासे सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। लाइनजों बोबथाबजानानै बे जाथाया जादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय गौतम बसुमतारी। जोङो याव भेटेनारियाव खामानि मावनो फैदोंमोन। सोरनि आन्दाराव? गबिन सारनि आन्दाराव। बहानिफ्राय फैदों? जों उदालगुरिनिफ्राय फैदों फैनाया खामानि मावनो। मा खामानि? जोङो भेटेनारिनि थारमाने न' लुबाय थादोंमोन दखान मोनसे। बे दखानाव थारमाने मिया फैनाय जादोंमोन। ओमफ्राय दिनै फुंनिफ्राय जोङो खामानियाव एसे मावनो होननानै जों सानदोंमोन। बे मावनो होनायावनो बै लाइन दोङोमोन सायाव। मा लाइना बे? साब लाइन ना मेन लाइन? मेन लाइन दोङोमोन। बे मेन लाइनावनो थारमाने रडखौ हथातनो सायाव थिखांना होबाय। थिखांना होनायावनो बै रडआ नांना होबाय लाइनाव। ओमफ्राय लाइनाव नांना होनाय लोगो लोगोनो दायो मानसिया एसे सर्ट जाबाय। सर्ट जानानै दायो मानसिया गैला आरो। सोर गैला होनखो? मानसिया डक्टरा बुंबाय गैला होननानै। सोर साबेसे? जोङो साथाम मावबाय थादोंमोन मावनाया। ओमफ्राय मिया आरो सासे लाना फैदोंमोन जोङो खामानिखौ थाबनो फोजोबगोन होननानै। मा गामिनि? जोङो उदालगुरि साबखाथिनि। थैनाया जाबाय राजा होनना बुङो। राजा बसुमतारी। नामा मा? मेन नामा गौतम बसुमतारी। बैसा इसानो जागोन ना 25-26 जागोन। दायो मा खालामनो सानदों? दा मा खालामनो माने दा न'निफोरा मा खालामो? दा बहा दोङो? दायो गोथैया मेडिकेलावनो दोङो। मा मेडिकेलाव? गरेस्वर मेडिकेलाव। खामानि मावनाया होमबा गरेस्वरनि भेटेनारियाव मावदोंमोन? भेटेनारियाव मावदोंमोन जोङो। सोर साबेसेमोन? जोङो साब्रैमोन जोङो। साब्रै। दायो पुलिसा खबर मोनगोन नामा? दायो पुलिसाथ' फैदों फैनाया। दा पुलिसा माबा बुङो आरो डाक्टरफोराबो माबा बुङो। दा बेखिनिसै आरो। लांनो थाखाय थियारि खालामदों? दा लांनो थाखाय थियारि माने माबा बुङो डाक्टरफोरा आरो पुलिस न'खरनि मानसिफोरा आरो लांनायाथ' लांखानो हागोनानो। दा बेखिनिसै आरो। थिकादारनो जनायगोन जनाय? थिकादारखौ जनायदों जनायनायालाय। मा नाम दं थिकादार? गबिन। बे मनि थिकादारा? थिकादारा उदालगुरिनिनो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै। जै बर' हारिनि।